दिनैनि बे हाग्रामखौ जोङो माबादि जौगतपुरनि जे हाग्राम बे हाग्रामनि मुंखौ बे फुजा फोरबोनि थाखाय महात्मा बसुमतारी होनाय जादों। बे समाव जों गोसोखाङो बिथांनि मुंखौ आरो बिथांनि खामानि मावनाय दांनाय गासैखौबो बिथाङा मोनसे समाव बे देवलपुरनिनो आफादगिरि गोबां खामानि मावो आरो बेनि अनगायैबो बे देवलपुरनिनो मोनसे समनि जि दौरि मोनसे आफाद थायो बे आफादावबो गोबां खामानि मावबोदों। बेफोरखौ जों दिनै गोसोखांनो नांगोन आरो बेखौ गोसोखांनानैनो दिनैनि बे हाग्राम बेखेवनायजों लोगोसेनो बिथांमोनफोरबायदि गासैबो गोसोखांनानै बिथांनि जिउआ सोरगोआव थानानै आलो गोजोन मोननो हाथों बेखौ आङो हास्थायनानै फुजानि गासै हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंलांथों होननानै गसाइनियाव आरज गाबनानै दिनैनि बे महात्मा बसुमतारी हाग्रामखौ बेखेवनानै होनो थाखाय आखायाव लानाय जादों।